गारिखौ मानो एफा लासै मोस्रोम बायदि सालायदों नोङो? सार आङो माने बै लामाया बिराद गाज्रिना आरो आं अजन लादों नालाय ओमफ्रायो एसेबाबो गिनांगौ जायोना आरो खिस लानानै सालायनांगौ जायो सार। लामानि थासारिया बिराद गाज्रि नामा? लामानि थासारियाथ' जोंना बै सिमला बागाननिफ्राय सान्तिपुरसिमा बिराद गाज्रिखा। ओमफ्रायो जोङो 15 मिनिटआव सहैनांगौआनो 25 मिनिट गाहाम लानो नागिरो एखमबा। बेसे गोबाव जाखो बेबायदि थासारियाव थानाया? गाज्रि थासारियाव थानाया माने आङो हाबा जाफैनानै नुफैजेननायनिफ्राय गैयाबाबो 5 बोसोरसो जाबाय आं नुनाया। आं जेनेबा 7 बोसोर जाबाय नालाय बिदि आरो। बबेनिफ्राय बबेसिम मा गामियाव थाङो बे लामाजों? बे लामाजोंथ' आं हरै बारा थांलाबाया ओमफ्राय ओरै देलायसि थाङो सिमला बागान थाङो आरो बे लामाजों। खयथासो गारि दं बायदि हरै बे लामाजों थांग्रा? गारियाथ' गामिया ओरै डाइरेक्ट थांबाथ' देलायसिजों थांबा खुंग्रिं मोनहैयो बे लामाया। बै खुंग्रिंनि लामाया बिजों गास'हैयो आरो। सरकारा गोदान सरकार फैनानै 5 बोसोर जालायबाय नोंथांमोना जेबो बिबान लानो हायासै नामा? बिनायाथ' जोङो माने गोजौ लेभेलनिथ' जों रायज्लायनो हाया नालाय जों गावजों गाव होनलायबाय थायो। सरकार गोदान फैबाय हिसाबैथ' जोङो लामाखौ नायना होथारनांसिगौमोन बेबायदि आरो। इमारजेन्सि समाव माबायदि जायो खस्थ'? इमारजेन्सि समावथ' जों स्कुलाव एखमबा फिसा दोनहैनाय मानाय जायो ओमफ्राय एखमबा टाइम हास्लाबा जों थाब थांनो हाया जायो आरो बिराद खस्थ' जायो एखमबा लामाया अखा हाबाथ' बिराद गाज्रि जायो। मा खावलायगोन सोरखारखौ? सोरखारखौथ' जोङो खावलायनो सानो जेनेबा जोंनि लामा थासारिफोरखौ थाबैनो मोजां खालामना होनांगौ आरो जोंनि थाखाय लामा सामाफोरखौ। नोंथाङा सानफ्रामबो बिदिनो गारि भारा बोबाय थायो नामा बे लामाजोंनो? बोबाय थानाय जायो आंथ' जोंहा हौवाया एखमबा दस्रायाव बायहेरायाव खारो नालाय मिस्ट्रि एरि मावो नालाय ओमफ्राय आंनो पेसेन्जारबो बोयो मालाबा। सानै खामायो? खामायनायाथ' खामायनांखागोन। फरायनाय गथ'फोर साबेसे दङ? गथ'आथ' आंना सासेल' दङ 8 बोसोर जाबाय आरो। गारिखौ मानो एफा लासै सालायनो फंबाया? लामा गाज्रि जों बेखौ रावबो सालायनो हाया। सालायनो हाया? बिराद लासै सालायनांगौ जायो जों। दा सरकाराबो नायस'ना जों मा खालामनो लासै सालायनांगौ। बेसे गोबाव जाखो बेबायदि थासारियाव गोग्लैसोनानै थानाया? गैयाबाबो 4 बोसोरसो जाबाय आरो। फुरा गाज्रि दा नायस'ना माथो रावबो इलेक्सन फैबाल' फैनाय जायो। बबेनिफ्राय बबेसिम थाङो मा गामि? बे फुरा ओरै हादानसिम सहैजोब्बाय आरो दा ओरैनो मेना सान्तिपुर टु सिमला बागान ओरै थाङोबा खुंग्रिं जाहैबाय दा बेनो। गोदान सरकार फैनानै बोसोरबा कमप्लिट जानोसै नोंथांमोना जेबो बिबान लानो हायासै नामा बे लामानि थाखाय? ओरैनो मावग्राफ्रालाय दङ होननानै जों खोनादों गामियाव दैदेनगिरि दं होननानै खिन्थु मावदोंना मावा जों मिथिया आरो ना सेलायलायनायाव जायो बेखौ जों मिथिया माथ्र एखमबा खोनायो जाबायनो ओमफ्राय मावनायखौनो नुवा। इमारजेन्सि समाव माबायदि खस्थ' जायो थांलाय फैलाय लोमजानाय मानाय? माने जोङो बे लामाखौ 20 मिनिटनि गेजेराव थांलाय फैलाय थांनो हायो आरो खिन्थु जोङो दा आधा घन्टानि बारा लायो आरो लामा गाज्रिनि थाखाय ओरैबायदि स्ल' सालायनांगौ जायो आरो दैज्लां फैबाय दाथ' हाब्रु दैब्रु बिराद जारला। बिटिसि इलेक्सना फैगासिनो मा डिसिजन लागोन नोंथांमोना जुदि जेबो लामानि सुबिदा खालामना होआबा? माने लुगैदों आरो माने डिसिजन गैथ'वाबाबो जों लुगैदों माने सरकारा जाहाथे नैबे लामाखौ इलेक्सननि सिगां जाहाथे एसे नाजानानै माने मावना होयो जों बेखौ आसा थादों आरो।